툭 가세 살아. आंनि रुमाव आंनि पारमिसन लायालासिनो हाबफैदों सोरब्रा नोंलाय? मानो साला हिनजावखौ गोसोमबाबो सिनाया गुफुरबाबो सिनाया नामा नोंलाय? आंनि मिथिनायावथ' आंनि खोनानायावथ' आंनि हिनजावा सासेल'सो हांग्रिमेन्दि। नोंलाय सोर बबेनिफ्राय खाब्लोब्लिउ जोब्रबखो? आइया साबायखरहाय अमा राजा एटलिस्ट नामखौथ' गोसोआव दं नों। ओमफ्राय बहा थांखो हांग्रिमेन्दियालाय? ओइ अमा राजा खलथा गरम आंनो हांग्रिमेन्दिया। हा? नोंनो हांग्रिमेन्दि? खुगायालाय पाइपनि गुदुं बायदि सिना थाबाय थाखो? ओमफ्राय मानसियालाय दसेनो माबायदि गुस्लायखोब्रा आयौ जिबौआबो बेबायदि बिगुर गुस्लाया खोमा ओरैबायदि गुस्लायखाबायना नों। ओइ अमा राजा गोसोबाबो प्रब्लेम गुफुरबाबो प्रब्लेम नामा नोंजों हा? गुफुरलाय मानो प्रब्लेम जानांगौ जाखो आं मोजांसो मोनदोंब्रा। हेपि निउ इयार हांग्रिमेन्दि हेपि निउ इयार। हेपि निउ इयार। मानसि खाब्रांब्रा एसे गोदै बुं। अमा राजा नोंलाय मालाथो आंजों गोदै गोदै रायलायफेरनाय? आंखौसो दा गोदै रायलायनो खोन्थादों जे आं जेरै रायलायो बिदिनो रायलायगोन मिथिबाय? जाबाय फा रागा लानो हामा गोदान बोसोरावनो मिथिबाय। ओमफ्राय मानसियानोथ' माबायदि एसे गुफुर जाखोब्रा बेखौसो बुजिना मोनासै आं। ना खेबसे लागैनो फेयार एन्ड लाभलिखौ जाजोब्बाय नोङो? नोम्फा खर'बाय होननानै बुं नों। जाम्बि एदावदोंसो मानो होनबा सिख्लाफ्रा नंनाय नङैनि फेयार एन्ड लाभलि लगायोना बेनिखायनो आं मिथिनायाव आरोना। सिरिथा नों बारा खोथा बुङा अमा राजा। गुफुर जानानै माथो लेबेलानो बोथिसे बारा जाबायब्रा बेनालाय। बा गोरा नांलायबावदों आंजों। Sandra, siखारदो! Party on the roadside, ooh, so bitter, ooh, whiskey bottle, ooh, सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय नाहरगोबा संख्रि हरनाय। आयौ पिकनिकनि निसायानो दाबो खारला नामा? मेथाइयाबो दिमागावनो दंबाय दंसैदां। ओइ सन्थला सिखार होनदोंना? सिमां नुफुनायफोराव मा मोसौ गाबफैलाबायखो? दंफावसो माथो। आच्छा आंखौ नों मोसौदों रुजुदों हा? आंखौ मोसौदों रुजुदों? नोंखौ आं लामायाव गोलैना थानाय नुनानै जोंहानि न'आव लाबोनानै नोंखौ बेयाव फुथुफैदों आरो नों आंखौ मोसौसो होनबावदों। दानो गाग्लिगोन आं मिथिबाय? गलतिसे मिस्टेकलै। न'आव थां बिमाया नागिरगासिनो दंनो नोंखौ। नों सानावनो ओंखाम जालांसै नामा? जोंहा दिनै दाउ बेदर जाया ना बेदर जाया जेबो जाया मिथिबाय? निरामिससो। नोंथ' निरामिसखौ जाखाया नोंनोथ' दाउ बेदर दाउदै बेफोरखौसो नांगौ। ओमफ्राय दुमफाव गोदान बोसोरनि मा खालामखो नोंलाय? हाय थाङा नोंखौ आंहा मागोआव जागोन मागोआव बेलागुर सावगोन। आंबो नोंजों मागोआव बेलागुर सावफागोन दे। नोंलाय मा जेरावबो बाहागो लाफानो नागिरबाय थायो हा? सन्दला खालि बाहागो मानो नागिरबाय थायो नोंलाय? आं बाहागोल' नागिराब्रा आङो बाहागबो लाफायोब्रा बाहागबो। ओइ सन्दला बांद्राय डायलग मारिबाय थानाङा मिथिबाय? जल्दि जाना न'निफ्राय थां। दानो गामिनि मानसिफोरा मिथिबा माबा माबि सानलायगोन नङाखौनो। ओइ मानसि होखारबा दुमफाव बयजोंबो अनजाथाव होनबा बयजोंबो अनजाथाव। थै आं अननो ओंखारालै नोंखौ। मानो जेनेबा? माने नों गुलु मुलु मोजांखाय नोंनि खावलायाव एकदमबारे किचु होननानै खेबनो लुगैयो। नों आंखौ गुलु मुलु थारमाने नोंखौ लोदो बुंदों? ओइ बोरैबा अननानैसो बुंदोंमोनलै। आंनि बुंनाया लोदोखौ लाना बुङाखैमोनलै। गुलु मुलु आंनि गुलु मुलुआल' दाय जायोना? माने नों बिराद साइज ना दंफाव बेनिखायनो आपेल फिथाइ बायदि ना बेनिखायनो आरो आंखौ फिथाइ सामथाइजोंसो रुजुलायबायना हा? किसुमान आंखौ अमाजों रुजुयो किसुमान आंखौ जोगोनार फिथाइजों रुजुयो हा? फिथाइजों रुजुलाय जिब जुनारजों रुजुबाय थायो आंखौ। नोंखौ आं दा गारदावगोनसो आं। गलतिसे मिस्टेकलै। थांनोसैलै आं दंफाव। थांबानो जाबायना नोंखौथ' आं बाना लाखियाखैना? आं थांनोसै दुमफाव लोगोसे गोदान बोसोरनि हेपि निउ इयार दुमफाव बयजोंबो अनजाथाव। दे अननाया जाबाय थागोन। हेपि निउ इयार थांदो न'आव।
उइसखौलाय बयबो हेप्पि निउ इयार होननानै उइस खालामदों गोसोजों खालामहरदोंना खालामहराखै मिन्थिला माथो मोनसेबो मोजां निउसखौनो मोनला आङो बेरे फुंजानि अमानो आदार होनांगौ मोसौ गलिनि गोबोरखि गारनांगौ फोथाराव थांनांगौ बेल'सैना लाइफ आंलाय बेलेग लाइफ गैबावलाना आंना आयै बे मावनायखौनो मावबाय था जानायखौनो जाबाय था अफिस जाखानांगौखाना गोदान बोसोरनि होननानै गोदान जेबोआनो गैया आयै थोरसि सुनायखौनो सुबाय था लथा सुनायखौनो सुबाय था मावनायखौनो मावबाय था दांनायखौनो दांबाय था बेलेग एक्सट्रा खामानियानो मोनला माथो गोदान बोसोरनि आंनि अननायखौबो गोदान गोसोयै गोदान मिजिङै आजावदोब्ला सोमस्रि आंनि गोसोआ उन्दैनिफ्राय माबायदि दाबो बिदिनो दङ सोलायाखै बोथोरा जेसेबां सोलाया मानो गोदान बोसोर फैबाय थायाथों मानो थेवबो आंनि गोसोआ बेबायदिनो थाबाय थागोन मिथिबाय माबायदि जेनेबा आं सासेल' मानसिखौ मोजां मोनदोंमोन बे मानसिखौनो अराय मोजां मोनबाय थागोन थुत हामगौ नामा बिदि बुंनो औ हामगौ आंनि गोसो आं बुंगोन ओइ जाम्बि खिलां मिन्थिया नामा नों हा अल इज गल्ड एन्ड निउ इज डायमन्ड होननायखौ गोजामखौ बावदो गोदानखौ आजावदोब्रा आंनि अननायखौ आजावदो बिराद गोसो गोथारै आं नोंखौ मोजां मोनगोन आलो आलो दोनगोन औ रानि बायदि साजायनानै दोनगोन अखानि हाथरखौ बुथुख्लायना लाना फैगोन अखाफोरावबो बेरायनो लांगोन नङा होमबा आं जिखौ बुङो बेखौनो मानिगोन जौ सेरेब गारगोन नङा होमबा नोंलाय बोरै मिन्थियो बेफोरखौलाय आंनि गोसोनि खोथाखौ बे नोंनि गोसोनि खोथा नङा गासिबो हौवाफोरा बिदिनो सिगाङाव गोदै गोदै बुङो उनावसो गोखै गोखा गासिखौबो जाहोजोबो ओइ जाम्बि आखाइ मोनसेया सबनाबो समान आरो नङाना बेलेग बेलेग बेनिखायनो गासिबो मानसिनि गोसोआ एखे नङाब्ला आं मोजांलै आं नोंनि मोजां बयफ्रेन्ड जानानै खिथिगोन मिथिबाय लावदुम मोजां मोननोलाय गिया आं मिथिबायना खिन्थु गाज्रि मानसिखौसो फिन मोजां मोनफिनगोन नामा होननानै एसे गिनाय फैयो आरोना बेनिखायनो आङो दासान्दि रावखौबो मोजां मोना थाथ'गोन आं बिदिनो ओइ समा नेबाय थाया रावखौबो मोजां अफारखौबो मोनबाय थाया गले गले मिथिबाय सम मोननायावनो सम थाखानायावनो अफार मोननायावनो एक्सेप्ट खालामब्रा बे टेडि बियार मोनसेखौ आरो नैबे बिबारखौ आजावदो गोदान बोसोरनि मुङाव नोंनो गिफ्ट होफैबाय आं टेडि बियारालाय जा किउटखामोन थेवबो आजावनो हानाय नङा आङो उनावहाय आंनिफ्राय बिदि गिफ्ट लादोंमोन बिदि बिबार लादोंमोन होननानै बुंनो नाङा आंनो ससियेल मिडियायाव ओमफ्राय पस्ट होनसै आरोना बे सिख्लाया आंनिफ्राय कम्फु पान्दा लादोंमोन बिबार लादोंमोन होननानै कम्फु पान्दा मा कम्फु पान्दालाय गावनो गिफ्ट लानानै फैयो गावनो मिथिया बैलाय नोंनि आखाइनि फुथलायानो कम्फु पान्दा आरो नाम थालायो फुथलाफोरनाबो थायो नालाय मिथिलायलाङा आं नोंना कार्टुन नाया नामा कार्टुन कम्फु पान्दाया बेसो दाबोलाय खेराथि रोङो आं मोजां गिफ्टखौ लाबोदों माथो लादोब्रा सोमस्रि अननानै आंनो लांफिन आं बिराद मोजां गोसोयै बिराद गोथार गोसोयै बिराद मिजिं लानानैसो नोंखौ दिनै प्रप'ज खालामफैदों आं सोमस्रि आं नोंखौ मोजां मोननो हाथ'आंखाबायानो दा थारमाने उनाव मोजां मोनगोन आरो ना बेखौबो हले आं मिथिया खिन्थु आं दा रावखौबो मोजां मोननो गोसो गैया मिथिबाय अननानै खेबसे चान्स होदोब्रा सोमस्रि आं मालायफोरबायदि जायालै मालायफोरबायदि गाज्रि बयफ्रेन्ड जाथारा आं दा बेफोरबायदि लाब्ला फाथाफोराव आं एसेबो इन्टारेस्ट गैया दै आं मोजां मोननो मानो गोसो गैथ'थारा आङो गोनां जायोबा डाइरेक्ट आइ आफामोननि नायनाय हौवाजोंसो हाबा जागोन आं मिथिबाय थेवबो गोसोनो गोसो गैला आं होमबाबो नैबे गिफ्टखौल' आन्था लाखिदोब्रा आं उनाव बदनाम मोननो गिफ्ट लालायदों होननानै ओरैनो हिनजाव मानसिफ्रा बदनामखा नंबाबो नङाबाबो नाङा आंनो थांदो नोंबो मा जाबावगोनलै बे अमा राजाया मा मुंनि दौनाय बे सोमस्रिनो बे अमा राजाखौनो बावलाना बेखौ दांखावहैगोन आं दिनै आयौ हाबाब सोर सिख्लाखौ बुरखायनो नागिरखो नोंलाय बिबार लालायना फुथ्ला लालायना बिबार लाबानो फुथ्ला लाबानो सिख्लाफोरखौल' बुरखायनाय जायो नामाब्रा माथो नोंहा सिख्लाखौ प्रप'ज खालाम गोसोबा खुगा जान्थाबो प्रप'ज खालामना मानिनोबो हागौ गोथार गोसोयै मोजां मोनदोंबा बिबार लालायना ओमफ्राय फुथ्ला लाना बिदि खुस होलायनानैसो प्रप'ज खालामो होमबा मा खुस होलायनाय जाखोब्रा नङाथाय माथो बिबार लालायनानै फुथ्ला लालायना प्रप'ज खालामनाय माने खुस होनायसो इयो खुस होबाय आं नोंनो आंनि मोजां मोननायखौ आजावदो होननाय जाबाय बे बे सिख्लाफोराबो लाखायो दे मोनगौबासो सानखायो गोसो सिङाव बुंनानैसो लाया आरो होबाथ' बांसिनसो मोजां मोनो इसोर गोसोजों मासे गाज्रि बिबुंथि होदोंहाय नोङो सिख्लाफोरनि फारसे आं गाज्रि बुङाखैथ' आं नंगौखौसो बुंदों गासिबो खोथाया नों बुंबानो नंगौ जाजोबगोन नामा गासिबो सिख्लानि लुगैगोन नामा गासिबो सिख्लायानो फुथ्ला मोनदों नामा बिबार मोनदों नामा सोरनि गार्लफ्रेन्डआ बेबायदि फुथ्ला होजाफेरदों बिबार होजाफेरदों फार्स्ट प्रप'ज खालामजानायाव गासिबो सिख्लायानो बिदि मोनदों नामा बारानो जोगोन आं बे बिबार फुथ्लाया आंनि नङालै बमब्रासो हरदों नोंनो बमब्रा हरदों आंनो औब्रा गोदान बोसोरनि होननानै हरदोब्रा नोंनो ला नंगौना नङासै औलै बमब्रानो हरदों आंलाय सोरनो होनांगौब्रा होबाय बायबाबो दाबायदि लाजायानाय नङा आंनो लांफिन
बमब्रनि गिफ्ट लानाय दानो खावनानैसो लांफिनगोन नाङा माथो आंनो समावबो बिदि जायाब्रा लाखिदोब्रा नोङो एफा अननानै हरदों बमब्रआ नोंनो लाखिदो नाङा होनबायना नाङा होनबा बुजिया नामा ओइ एसे अख्रालै होद बै सफायावनो गालांसै आं लायै लाया बे नोंनि खोथालै आं मिथिया आं हले फैबाय दै आयु बे बमब्रालाय माबायदिहाय हाय बुजिलायलां बे बमब्रखौबो आंखौ फुस्लायनो थाखाय आंखौ बुरखायनो थाखाय बिबार खम फान्दा फुस्ला हरलायदों ना र' रायहरनां